थांनाय माखासे दाननि सिगां गोदानै फोसावजानाय सिखोनाजाहार माहारियारि पार्कखौ आयेन बेरेखायै सिफायनाय जाथायखौ लानानै दिनै मोनसे सुबुं सांग्रांथि हाबाफारि जानानै थाङो। बे सावराय जथुमायाव चिरां जिल्लानि धोरोमारिनि धोरोमगुरुफोर, गुबुन गुबुन माहारिनि गागि आफादफोर, ओनसोलनि मेलेमजिबिफोरजों लोगोसे जिल्ला बेंगिरि दिजथिन बरा, एसपि आक्साद जिरां, चिरां डिभिजननि डिएफअ कुनजन बसुमतारी, लोगोसे हा आरो हाग्रा रैखाथि बिफाननि इएम रनजित बसुमतारियाबो बाहागो लाफानानै गुवारै सावरायज्लायो। बावहाय राजनितिक षडयन्त्र दङ। दिनै अपजिसनहा खुनु लामा गैला, खुनु माने मा होनो कारन गैला जे अपजिसना पजिसननि एगेन्स्टै गसंनो हानाय, बाथ्रा बुंनो हानाय, जायनि जाहोनाव मानसिफोरखौ थुलुंगानानै थुनज्लायनानै जोंनि जा हारि दानायनि थाखाय, गेरेमसा हारि दानायनि थाखाय बड'फानि होलांनाय मोन्थोर, बे मोन्थोरखौ नोजोर बोनानै जोङो मा होनो नेसनेल पार्क जोङो गायसनदों। बे नेसनेल पार्कनि सिङाव दि गोदानै इनक्रस खालामनो होगासिनो दङ, बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। बे दुलाराय बर' हारि आरो बिटिसि ओनसोलाव थानाय गासै जाथि जनगस्थिनिनो खहा। बियो सोरबा प्रमद बर' बिथाङा चिफ जादों होननानै बिथांनि एगेन्स्टै थांनानै, सोरबा फेरेंगानि एगेन्स्टै थांनानै खामानि मावनाय माने हारिनि बेरेखायै खामानि मावनाय। बेवहाय बेहाबो जायहा थुनज्लायदों, जायहा मावहोदों, बेहाबो खहा दं, दुलाराय समाजानो खहा दं, दुलाराय हारियानो खहा दं। सार, लोंग्राफोरखौ सन्देह खालामनायफोर सोरबा दं? आंनाव प्रमान दं, प्रमान दं आंनाव। बिसोरो जेरै राजखान्थि गेलेदों, बे प्रमानखौ लानानै जोंबो राजखान्थि गेलेनो एबार। जोङो खिन्थु हारिखौ लानानै राजखान्थि गेलेया, बै राजखान्थिगिरिफोरनि सायावसो जों राजखान्थि गेलेगोन। गोबां प्रमान दं, जायनि जाहोनाव आंथ' बुङो, अपजिसननि मानसिफ्रा दिनै हादानावहाय मानसि थिनहरनानै हाग्रा हाजिरा हादान होनानै बेवहाय गय गायहैनाय दं, माबा माबि गायहैनाय, जोंनाव फोरमान जथेस्थ' दं। बैसोरखौ हमनायनि बेबस्था लागोन नामा सार? जोङो मोननै लामा दं, स्टिक एन्ड केरट पलिसि होनो। जों स्टिक गोनां जायोबा बाहायगोन, खिन्थु दा जों केरट पलिसि एडप्ट खालामगासिनो दङ। अन्नायानो गुबै मोन्थोर, अन्नायजोंनो गासैबो समस्याखौ समाधान खालामनो हायो। बे अन्नायजोंनो जोङो समस्याखौ समाधान खालामनो नाजाग्रोदों। सार, बाहाय जिखिनि हाग्रा दानस्रांनायाव माखासे राजखान्थि सोलिबाय थायो, दा राजखान्थिखौ गेलेयालासिनो नोंथाङा सरखारनि जानानै रैखानि थाखाय मा मेसेज होनो सानगोन, जेरै सरखारनि जानानै? राजखान्थिखौ गेलेयालासिनोथ' हारिखौ बासायनो थाखायनोथ' जोंनि सरकारा मोननै नेसनेल पार्क बानायदों आरो मोनसे वाइल्ड लाइफ सेंसुरि बानायनो थांगासिनो दंबावो। बेवहाय राजखान्थिगिरिफ्रा राजखान्थि खालामनायासो गेदेर खोथा। जोंनि सरकाराथ' राजखान्थि खालामाखै, हारिखौ बासायनोसो जोङो दिनै दादों नेसनेल पार्कखौ। बिथांमोना हा गोनांबो होननाय खोनादों सोर? 96%आनो हा दं, 4% दे, 10% मानसियानो हा गैया। बे 10% हा गैयै मानसिनो जों हा होनो हाया नामा? जोंनि हाखौ फानै फानै मानसिफ्रा दावखोगासिनो दङ। जों बड'लेण्ड सिमनायावहाय बड'लेण्डनि हा, बर'फ्रा गावनि हाखौ फाननानै दावखोदों। दा बेफोरबायदि हायाव जोङो थांफिननानै रायजो जानांगौ आरो बे बेब'स्थाखौथ' जोंनि सरकारानो लागासिनो दंखायो। खिन्थु राजखान्थिनि थुनज्लायनायाव गावनि जिउखौथ' बरबाद खालामबाय, बानायबाय, हाग्रा दानै दानै गावसोरनि फिसा फिसौ जोलैफोरखौबो, इयुन जोलैफोरखौबो धंस' खालामनो थांगासिनो दं जोंनि हारिया, जायनि जाहोनाव बर'फोरनि सोलोंथाइनि मानदान्दाया गाहाय। हाग्रा दानस्रांग्रायाव मोनसे भिडिअ गोसारदों सार, नोंथांनिबो नाम लानाय खोनादों, लोगोसे UPPL नि फ्लेगबो। आसलथे बे राजखान्थि सार? आं मोनसे खोन्था, दाखालि मा होनो निउस 24 ना मा, हारसा पाबाव रज'नाय मा निउस पेपारथाय बियो, निउसथाय आं मिथिया, बे निउसआ आंखौ होदों। बावहाय बियो मा होनदों, बिसोरो निउसआ मा खालामदों, बे लासिं सिं बाथ्रा। नंखायनोथ' आं दहाय बुंदों गोमो राज माने मा होनो सांबादिक होननानै। जाय मानसिया राजखान्थि गेलेनो थाखाय सांबादिकथा खालामदों, सांबादिकनि केरेक्टार्सआ मा, बिनि मावनांगौ खामानिफ्रा मा, बेखौ मिथियालासेनो जुदि हारिखौ फोजोबस्रांनायनि थाखाय खामानि मावो, बिदिखौ जोङो गोमो राजखान्थि माबा मा होनो सांबादिक होननानै बुङो। गथिखे गोमो खौरांगिरिनिख्रुइ गाज्रिसिन खौरांगिरि, गाज्रिसिन जोलैनि हांगार प्रिथिबियाव गैया। जाय खौरांगिरिया गोमो खौरांगिरि हिसाबै खामानि मावगोन, बेयो बयनिख्रुइ देरसिन जोलैनि हांगार। सिफायखांनाय जिखिनि हाग्रा थानाय, बेखौ लांदां जानाय, बेखौ मा खालामनो सानदों नोंथांनि सरकारा? जि नेसनेल पार्क, बे नेसनेल पार्कआनो खालामफिननो साननाय सानैनि खोथायानो गैया। नेसनेल पार्कआ नेसनेल पार्क हिसाबैनो थागोन। गथिखे नेसनेल पार्कनि बाहेरायावहाय जाय रायजो दहाय एसे सिगाङावनो माखासे जिखिनि लांदां जानाय, बेखौ राननानै होगोन होननानै बेनि खेथ्रआव? नङा, बेथ' नेसनेल पार्कनो नङा, नेसनेल पार्कनि बाहेरायावसो जों दोनगोन। नेसनेल पार्कआ मोननै दङ, हार्डकर आरो बाफार जन आरो हार्डकर जन। बे मोननै जनखौ राननानै जोङो समाजखौ समाज गायसननायनि बेब'स्थाखौ लानो नागिरदों। दानि सार, बैसोर हाग्रा सिफायग्राफोरा बुजिनो मोनाखै नामा जे नेसनेल पार्क जायोबा मा बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मा बेनिफिट दङ, मुलाम्फा जागोन, बेफोरखौ बैसोरो बुजिनो मोनाखै। सिबायफ्रा बोरै बुजिनो? लेखा गोरों राजखान्थिगिरिफ्रानो जुदि थुलुंगायोब्ला, लेखा गोरों राजखान्थिगिरिफ्रा गाव गावनि फिसाखौ दिल्ली मुम्बाइआव फोरोंहरदों, मोजां मोजां इनस्टिटिउसनाव एडमिसन लाहोदों। जोंहा आरो जेबो साननो रोङै लेखा रोङै मानसिफ्रा हाग्रा बंग्रायाव गावनि फिसाफोरखौ बरबाद खालामनायजों लोगोसे गावनि जिउखौबो बरबाद खालामगासिनो दङ। गतिके बिसोरखौ जों दुसिनानै लाब गैया।